दाख्लै गगामुनिफ्राय लाबोनाया दिनैसो जानोसै जोंहा सुक्रुबाराव बेखौनो संसैलाय आं दिनै संबाय नै लायनोसै आं दा जाखासिगोन बे मोनबाय लोगोफोर आंना ओंख्रिया
जायखिया नुबा दा माबालायनाय कपिराइट फैलाय भिडिअआ नै फरियालानो दंजोबो आरो जाफैनानै दंफैनाय सानसुमाया जाना लांनोसो फैनांबाय जेवजा इसोर सानैजों माबा मोनसे नङाब्रा इयो भिडिअसो जेवजा जेवजा देनांहाय नुगोनब्रा नोंसोर थैबा देनांहाय जों नुसिगोनब्रा माबाया माइनावा सोर सोर दं बेयाव लायनो मेगना बारा नुला जोंहानि आफाना हनै इदि नायथाबदो आरो नोंनोब्रा इयो नोंसो उजोहाय बेलाय सोरथो हरदोंमोन गावखौ सिनायासै एफा गिदिर आंनि मोदोमा रो आखाइखौ ओरै होथेनाङाब्रा होमबासो नोंखौ नुगोन दा ओइलाय दारि गोजा बायदिसो नुबाय दारि गोजा मबाइलाव सिनायबावासै नै गस्ला फिसा गानना दुगै ओमफ्राय नैखौ सागोन अनिखा मानि रानगोन बायाखै भइस मेसेज बोरै जादों फैसाना जोंहा गालि गुलि जाजोब्बाय जि आलासि जाना जुमाय लोंबाय ओंहाय लोंबाय दुगैखांनाय गिलाससे लोंदो बेयावसो दुगैखांनाय गिलाससे लोंना होदो लोंबाय थायो बारफान जायाखै बारथा बारबाय एकथा जाबाय थिनथायाव थांसै दे थिनथायाव दा सान्दुं गोसायाव नाय फननि नाम्बार दं अनिखा सोरनि दुगैदो आंनाव दं दा थाङालै सान्दुं गोसाथार बोराय बुरि नेफैगासिनो नै ट्रेन नेगासिनो जोङो बेरायहैनो खानायखौबो मोजां खालामनो मोनदियाबाला आङो खानाया लोबनानै गिसि नालाय बिदिनो फैबाय आखु दाखु गगा मोनदों गुजुनाय जासोदों एखेबारे गारमाया दै हगारगासिनो खोमाहाय बारनाय लागोनि गंसे दं ना ओंख्रि गारलायबाय गंसे दंखायो नायबा जोंना गंबा खोमा गरम नालाय नै बारनायनि गंसे दं आंनियाबो बिबारि जाना बिदि फेर गैखाया ओमफ्राय नुदों दाख्लै बायनाय बिदि गैखाया जोंहा बाबलि जि मेगन फिसा जालायलाय दंमोन नै दाबो माथो हाया आंजों नै बेखौ नायलाय दे सिनेमा नायनि दे